गोलैगोन मागोन जेबो गिया बियो हे केमेरा सिबे फै बेखौ बांफै फै खुलुमबाय आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालाम बयबो मोजाङैनो दं होननानै जोंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय गोबाव सान जाबाय आङो बानायाखैमोन ब्लग माखासे खामानियावबो बिजि दंमोन आरो गिबियावनो बैसागुनि बयनिसिमबो गोजोन हामग्लायनाय जासिहरनाय थाबाय बैसागुआथ' जोब्बायानो होनजायो बैसागुआवबो ब्लग बानायनाय जायासै रंजाबाय ओमफ्राय बार्थडेबो थांबाय आंना बेयावनो बैसागुआवनो 14 एप्रिलावहाय आंनि बार्थडेमोन बैसोआ जाबायानोसै बुरिहांबाय ओमफ्राय दायो नै जोङो सफैलायबाय गुवाहाटियावहाय आरो बांद्राय सानबो गैला जोङो बेहाय थानांगौ गोनाङा जोबनोसैयानो एप्रिलाथ' नै जोब्बायानो होनजायो आरो बिराद बिजि जों दायो एप्रिलावहाय मानो होनबा जोंहा दायो प्रजेक्ट दङ प्रजेक्टनि खामानि बेखौबो फोजोबनांगौ बेनि उनावहाय भिजिटबो दङ सार्कोल अफिसफ्रावहाय भिजिट खालामनो थांनांगोन दिनैनिफ्राय ब्लगखौ बानायफिनसै आरोना गथ'फोरा बिराद दावरावथार रावबो गैला दायो जों सानैयाल' दंसै मैयाबो बेरायनो थांबाय बैहाय जों गोदो थानाय मालिकनावहाय बिराद दुस्थ' खालामबाय आरोना दिनैहाय बांद्राय जेबो गैया बेनोसै नै आलु सबाय बिमा ओमफ्राय मैयानि दाउ एसे दङ बेखौ रुनानै दोनबाय आङो बेखौनो जानोसै आरो दायो दसे थानानै गथ'फोरखौ गोजौआवहाय गेलेनो लांसै दिनैहाय आंना क्लासबो गैखाया नालाय ओंखायनो एसे सम बिसोरजों गोजौआव गेलेफानोसै मा इदि जाखो मामा मा जाखो इदि मा जाखो बोरो आयौ बाबा गाबा दे गान्दो थांसै गोजौआव ने गोजौ गेलेहैनोसैना रिदिमा बे बिफानि बे केमेराखौ बिगासिनो दङ आरोना बेखौ बिनानै गाबदों बाट बिदिथ' जों होनो हायाना बिसोरनो नै फैबावबाय बेहाबो मा दोनगोन आङो मामा दोनगोन आहा जि सुनांगौबो दङ बिदि सान्दुं ओंखारबा जिखौ सुनानै लाखा आरोना नङाबा दिगदारथार नै जोंना न'निफ्राय लाबोनाय गया मुसिजोब्बाय हेस बेखौ लामनांसिगोन सान्दुंआव नै मोनामजोब्बाय एहे जानाय नंला बियो सेस जानाय नंला मामा जानाय नंला लाम मोनसै आखाइखौ सुनांगोन दै बोरो सुथाया बोलो सुथाया बोलो हा बोलो सुथाया बोलो जामिले सान्दुङा होथारदों ओमफ्राय जों गोजौआव फैबाय नै न'निफ्राय गय लाबोदोंमोन सेस मुसिजोब्बाय नै आयै बस्थायाव दोनदोंमोन नालाय सब बुस्थुखौनो बस्थायाव दोनजायालै ओंखायनो दोनजायाथ' आरो मामा दांना मानगोन दानि दाङा दाथ' दांथारगोन बिसोरो बायाबाथ' बेखौ दानखावनांसिगौमोन आं जि सुहैनोसै नों गेलेनो हागोनबा दसे ओंख्रियाव दै होनानै फैदों ओमफ्राय आङो आरो नै जोंहा बे मेयावहाय फाइनाल एग्जाम जागोन ना बै हाजोआव गाखोहैबावनांगौ बै दै टेंकि नुहुरदोंना नोंथांमोना बे ओमफ्राय हा गोजा नुहुरदोंना बैहाय थांनांगौ जों आयौ गोजानथार गोजौआव गाखोलांनाय गोलोमजोबथारगोन आरो सान्दुङावहाय लख्रा गुवाहाटिखौ नायनोबा जोंनि टेरेसनिफ्राय गोजौआव लाबोबाबो बेनो दिगदार सिरियाव गाखोफैबाय थायो गाखोनो मोनाबानो दाय जाथारो मामा बिदि सिरियाव गाखोआथ' जि हानाय बायदि खालामखाथारो हायोबो नालाय बे बिबै सासेनि न'खराव थांनानैहाय जा सिरि गाखोहैबाय थायो मामि गोलैगोन सना दुमोनगोन नै बेनि उनाव सासे दे जिरायदो हामालै मामा हामा नै बाल्थिंसे दंखायो आंना जि सोमना दोननाया दा सुबावनांगोन बेखौ ओमफ्राय गथ'फोरखौथ' दैयावसो गेलेनो लाबोबाय दायो गोजौआवहायबो हाया बिसोरखौ लाखिबाय थानो दायो र' ओंख्रिखौ संग्रोनानैहाय सुनोसै आङो दुगैनोसै हाबफानोसै दुस्थ'फोर दै होनबाथाय बिराद जोमथार सिखारनो नागिरा बेयावबो
गाबलायलायनायसो जायो खयथा जाखोथाय 8:30 जि सुनसै आंनि खामानिखौ दे दसेल' गेट दै आइदि होनगोन बारा दै गोजानाय नङालै बिसोरनो एसे खमायना होनांगोन हेन्देलाबो गलायलायो जोंना नै बाथरुमनि हेन्देला शावार हेन्देलथ' नङा टेपनि हेन्देल दारि सिनखांबाय एबार फिसाजोफ्रा सिनायगोन ना सिनाया ओइ आंना दालिया बोलो दालिया बोलो दालिया बोलो आंना दालिया बोलो गैला दालि गैला अबाव थांखो गैला दालिया बोलो दालिया हा मा बुस्थु दांनो गिदों गियाखै नों दांनो गिदों दांलाय गिदों गथ'फोराबो दुगैखांबाय जि जोम सुखांबाय जाखांबाय लोंखांबाय बाट आङो दासिमबो देलायनो मोनाखै जेबो क्रिम फुननो मोनाखै बिसोरजोंनो दंफाबाय थायो माला उन्दुगोन बेखौ नेगासिनो दङ ओमफ्रायो बिसोरो हालोदखौ गाज्रि खालामनानै होबाय पुरा रुमनि माखासेखौ साफा खालामबाय आङो माखासेखौ दासिमबो खालामाखै मानो होनबा साफा खालामगौमानिनो आरो लेथ्रा खालामफिनो बिसोरो ओंखायनो नै गस्लाखौथ' गानहोनो हालानो नै आरो गरमखाय आङो बांद्राय गानहोसोमाखैबो नै सेमिस गाननानै दङ ओमफ्राय जुथाखौबो सुनायखायसो गानहोबाय आङो जि बिसनायावनो गानलाफैयो ओमफ्राय नै नोंथांमोननो हागिसनि दखान हागिस नांगौबा नै लेथ्रा खालामग्राफ्रा बिसोरनो मामा बेयाव मानो गारनानै दोनजोबखो हो बेयाव सो थां सोहैद' आसुगुरा बायदों बोरो जा सान्दुं गोसा बाहेराव आयौ फिसाजोफ्रा मेथाइ जायोनो आंना ओंखारलांनांसिगोन आं थांसै दे रुम सिङाव हाबबाथाय बाहेरायाव ओंखारलांनो बायो Gimana 85 Nih mama metai लाबोदों नै nama mana सुनसे di mana metai लाबोदों नै मेथाइ wah thank you Handa mama thank you ada ambil thank you होनलाय नोंथांमोना बयबो सोङो आंखौ इन्स्टाग्रामावहायबो सोंदों जे आङो मा ट्रेनिं लागासिनो दङ एक्चुअली आङो एलआरएनि ट्रेनिं लागासिनो दङ एलआरए माने लेन्ड रेभिनिउ एसिस्टेन्ट जोंनि नर्मेल लेंगुवेजावहाय मा होनगोन बेखौ लाटमन्डल आरोना जाबाय नै दिगदारथार बिसोरजों भिडिअखौनो लानो हाया नोंसोर जाबाय था आङो रायलायबाय थानि दै र'ना मामा हरलाय आंनो बेसे होमबालाय आङो एलआरइनि ट्रेनिं लागासिनो दङ ओमफ्राय बिनि एन्ट्रेन्स जायो नामा बिदि कुइसन सोंदोंमोन आंनावहाय एन्ट्रेन्स माने जोंना बिटिसिनिफ्राय एन्ट्रेन्स लादोंमोन बेखौ जोंना 2023नि लास्टआवनोमोन नामाथाय बे समावनो जोंना एन्ट्रेन्स टेस्ट जादोंमोन मोनसे क'क्राझाराव जादोंमोन ओमफ्राय बे एन्ट्रेन्स टेस्टखौ रिटेनखौ पास खालामखांनायनि उनावहाय मोनसे माने भाइभा जादोंमोन आरोना भाइभा जाबाय बेनि उनावहाय रिजाल्ट ओंखारबाय आरोना बे रिजाल्ट ओंखारनानैहाय जोंखौ गासिखौबो बेहाय फाथायहरबाय ट्रेनिं खालामनो थाखाय
बेहाय जोंना ट्रेनिं जागासिनो दङ 6 मान्थनि थाखाय जायो आरोना बे 6 मान्थनि ट्रेनिंखौ जोबखांनायनि उनावहाय जोंहा एग्जाम जागोन ना फाइनेल एग्जाम बे फाइनेल एग्जामावहाय पास जायोब्लासो जोङो सार्टिफिकेटखौ मोनगोन आरो बे सार्टिफिकेटजोंनो जोङो बे लाट मण्डलनि बा एलआरएनि पस्टआवहाय एप्लाइ खालामनो हागोन आरो फुरा नै मोखांफ्रा बिसोरनि खुसेरनाय मानायजोंनो सेस जाजोब्बाय ओरैबायदि खुसेर जादों आङो मामालै नै बिसनायाबो नै सेस दानाबा ओइ नोंसोरो सेस खालामजोब्बाय नै खामानिखौ ओरैबायदि बारायनानै होबाय थायोना बिमा बिफानिखौ नोंसोरो जाबाय मोस्रोम फैजोबगोन माथो बिदि उन्दुनो हा नोंसोरसो 정신이 가면 오페하고 펑내물을 캄캄하네. 스톱 하는 바 Macam dia kiss lagi. दायो जाहैबाय समा 3:38 जाबाय नै दासो फुथुनो हाबाय गथ'फोरखौ आयौ माने जा खस्थ' बिसोरखौ फुथुनायाव ओरैबायदि गाबनाय मानाय गाबैनो दासो उन्दुबाय गाबै माने मा उन्दुनो ओंखारनानै गाबदों आरोना बिराद मेंबाय ओमफ्राय नै दानाबा बिफायाथ' दहाय दसे उन्दुबावदों आंहा उन्दुबावनो मोनाखै ओमफ्राय दायो बियो ओंखारलांसिगोन माने बेना खर'आ गिदिंगासिनो दङनो आरोना दाखालिफोरनिफ्रायनो ओंखायनो बियो दायो डक्टरनाव थांगोन आरो दहाय थांदोंमोन बाट 4:30आवसो फैयोनो डक्टरा ओंखायनो बियो दा ओंखारलांफिनसिगोन आरोना मेगननि पावारानो खमायदों बायदि मोन्दों आङो बेसेबा बोसोर जाबाय बियो मेगननि पावारखौ सोलायिया ओंखायनो दायो बियो सोलायथारनांसिगौ आरोना दायो थांगोन बियो मा रिजाल्ट मोनगोन आं नोंथांमोननो खिन्थागोन दाहाय आयौ नै बारहुंखा फैदों बारहुंखा अखा सेस फैखाबायलै नै बोरैबा फैबाय सेस सासेया ना साखा दङ ना मा दङ थांबायना मा जानांगौ जाखो आइदि होनदों मामा सासेया ससमा लायनो थांदोंमोन दायो नै बारहुंखा अखा हागासिनो मा जागोन ओमफ्राय साथाबो गैया माबा गैया खोमसि कारेन्टबो थांबाय ओंखामखौनो मोनजागोन ना मोनजायाथाय दिनैहाय खोरोमगासिनो बारहुंखा अखा सेसहाय सेस मामा सेस बाबाया बेना मेगनना पावारा बिराद खमायबाय माने गाज्रिसिन जादों आरोना दा बेखौनो लायनो थांदोंमोन दा गोबावजोंसो बुंहर आयौ नै सेस मा जानांगौ जाखो दे सासेया मा समावबा गागोन बेबा दानाबा नै कारेन्टआनो दासिमबो सफैयाखै गथ'फ्रा ओंखाम मोनजायालासिनो उन्दुनांबाय ओमफ्राय जोंबो इन्डाक्सनावसो सङो नालाय दासिमबो संनो मोनाखै ओमफ्राय माइरंखौ होखाबायमोन आरोना ओंखायनो बे लोगोनि रुमावहाय माइरंखौ जाननानैहाय फोमोनना लानानै फैबाय ओंखामखौ दायो बेदर लाबोदोंमोन बेदरखौबो मा खालामनो बेनिखायनो सानबाय आरो सासे लोगोनाव संहैनोसै नामा होननानैहाय बाट जोङो भेज थालि अर्डार होखादोंमोन आरोना बाट बेबो अखानि थाखायनो 1.5 घन्टा गाहाम लेट दासिमबो सफैयाखै आरो 1 आवारसो दङ माने 10टासोआवसो जोङो मोनगोन जमेट'नि अर्डारखौबो दा नै गथ'फ्रा उन्दुबाय अन्थाव बाथावनो मोनसेयालाबानो उन्दुबाय गुवाहाटिलायानो कारेन्ट गैया दायो आङो एसे जगार खालामनानै हैबानोसै लोगोजों नै जोंना भेज थालिया मा हरदोंमोन नै सालाद आलु भाजि ओमफ्राय मा मिक्स भाजिफोर दां ओमफ्राय नैबे जाहैबाय जोंनि दाउ बेदर दायो जानोसै लाइटआ दाबो फैया दसे मोफ्रामनानै मिस कल होनानै थांबाय आरोना जाग्रोनोसै दे जाखांबाय लोंखांबायना रेस्ट लानोसै भिडिअखौबो एडिट खालामसै आं बे रुमनि लाइटखौ अफ खालामसै नै जिबायफ्रा उल्थां फाल्थां उन्दुनानै दङ खर'आव बिथिं जानांगौ आथिङाव बिथिं जानांगौ उल्थांखा फाल्थांखा गया गावनि भिडिअ एडिट खालामगासिनो दङ नेक्स्ट दायो आंनि भिडिअ एडिट खालामनांगोन आच्छा नैबे गोदान ना नोंना ओमफ्राय दा मोजाङै नुयो ब्लार सुखुवाखै ओमफ्राय नों बे नायनायावनो मोजाङै खिन्थायाखैदां मिलायनो टाइम नांगोन खोमा बेनो डिसटेन्स माने सिलिन्ड्रिकेलबो दंफादेरखायोना नोंना -5
राइटआवहाय -5 नालाय आङो -0.5 ओमफ्राय सिलिन्ड्रिकेलबो दंफादेरो बेनि उनावहाय लेफ्टआवहाय बेसेबां लेफ्टआवहाय -0.75 ओमफ्राय आरो सिलिन्ड्रिकेलबो दंफाबावो माने ओरैनोथ' बुंनो थाङोबा पावारा आंनिख्रुइ खम बाट नोंना सिलिन्ड्रिकेल दंफादेरो आरोना आंनिख्रुइ खमथ' आंना -2बो सहैबाय खोमालै बबेबा मोनसेया बाट फारनैनाबा एसे आलदा आरोना बावलायलांबाय आंबो मालाय बेहा गोदान स्पेक मोनबाय ओमफ्राय मोनसे खोथा जों गथ'फ्राना बेखौ हमनो थिनाखै आरो बेखौहाय माने आलदा नुदों खोमा मानसिखौ जा खुनो थिनबाय थायोब्रा ओमफ्रायो गाबलायलायबाय दहायथ' रिथिमाया खुनो थिननानैहाय ओमफ्राय नै बेनि स्पेकनि बक्सआ मोजां माथो ओमफ्राय दायो आङो दसे रेस्ट खालामसै आंहा दिनै प्रजेक्टबो बानायनांगौ दंमोन बाट बानायनाय जायासै बानायनाय जानाय नंला प्रजेक्टनि खामानिबो मावनो गोनांमोन बाट मावला आङो लोगोआबो उन्दुबाय नालाय जेराव ओंखाम संहैदोंमोन बे लोगोजोंनो आंजों बानायनो गोनांमोन आरोना दा बानायला उन्दुनोसै आंबो नोंथांमोनखौ लोगो मोनफिनगोन नेक्स्ट ब्लगावहाय ओरैनो थाखाय एसेनोसै गोजोन्थों बाय बाय